बेबायदिनो जौ फाननाय जायगायाव गोबां गाज्रि जाथाय जानायजों लोगोसे समाजाबो गुबुंले जायो आरो गोबां जेंनाफोर नुजाफैयो आरो समाजा आब्रुथि गैयै जालाङो। बिब्दिब्ला जों थांदिनि। दे फिसाफोर दे। थारै बिनानाव। ओइ बाबु। नै माथो मिजिंसोलाय मानोबा फैयामोन मिजिं? नोंथाङा आंखौ मैया रैखा खालामनायनि थाखाय आं दिनै नोंथांनो गोजोननाय होनो फैदों। नंगौ नामा मिजिं? औ गोजोन्थों। गोजोन्थों मिजिं। बिब्दिब्ला नों थांदो दे मिजिं। दे आदा। दानिया नोंसोरो साउथ नेसनखौ खालामदो। पजिशन रेडि स्टार्ट। हैया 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 दे दानिया स्टिक लेसन। Position ready start. जोबोद मोजां सोलोंसाफोर, जोबोद मोजां। दानिया आं नोंसोरनो एडभान्स मांकी लेसनखौ दिन्थिनोसै। नोंसोर बयबो गोसो होनानै नाय आरो सोलोंनानै ला। जागोन ना? हैया है है हैया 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 है हैया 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 है है हैया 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 है है हैया हैया है है हैया है। हासिगोन ना? दानिया फुंखा आरो जदब, नोंसोर सानैया फैनानै स्पारिं गेलेफैदो। Bo, sir. Bo. Here. Ready?
Start! Hiya! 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 Hey! Hiya! Hey! Hiya! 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 Adi! Hiya! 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 Roto! Hiya! जोबोद मोजां जादों Bo sir. Bo दिनै एसेयावनो जोब्बाय Bo माबारलै आंहा एसे आलासि दंमोन दे माबा एसेल' दे सिनारा हाबबाय रायजोफोर लाबोबायानो मोनामो माथो एसे गन्द' दङ खामदों दां थ' जोलावफोर पलिअ जाहैदिनि देहाबो एसे राखाङो खोमा ओइ लौका नों मानो दाबो गानथ'नालै र' नै फेल' सोथारनांसिगौ आया माथो आंनो फेल' सोथारसो गाननांबायलाय साला बेथाललै आइदै है साला बेथाल समफ्राव हौलै मोनफैलै बस लावगाया बोरो लावगाया है बियो हारसिं जोंनाव फैगासिनो दं माबा मा होनो सेंग्राबो लांदों मानो मिथिं दं नामा मिथिं नङा माथो आं दनैसोल'थार थोलायाखै बिदिसोलै थोस्लाबलायथ्रा नंगौना बेखौनो बोलादो दे रानदो दे मा बिलाय बिखादोरा जागोन दे आसल भिटामिना बेखौसो दंसैलै आजिखालि नै माथो आदा सफैबायानोलाय सफैबामोनलै बस फैयो हा माथो थु आथिखालनि सेंग्राफोर मावनाय दांनायावथ' गैखाला फरायनाय लिरनायावबो गैला फारसे समाजनि मोजां थाखायबो जेबो सोलोंनो रोंला अखानायबाथाय बे जुमायनि आड्डायानोसै सि मा जाबावनोसै बे बर' हारियालाय mana aduh akhir dah gila Hah? Masa aku bilang? आयौ मा रोखोमनि मानसि बेलाय जानाय नंलालै आहाबो खारासो जानाय नंला बाजै एक नाम्बार लाबो नै मिजिङाय बै जुमाय बथलसेखौ लाबोना होफैलाय नै आं सोनारथ' आं गोसोनि बाथ्रा फोरमायनो हंगार पापि हंगार बा आयै आयै हा आयै
Nunu pasti. Hwgwn nggak? Hwgwn matara kan nusir? Nusirku. Ini akan rogo. Nusirku hutan mana guna mah? Hwgwn matara kan nusir? Hwgwn kaki ber. Hwgwn dong. Nusir kan? Mana orang lagi? Mana kita membangun Bali? Nih, rumah aku pulang dah. Sini hutan sundan. Nengku, Nui jangan sutar nasi bang. Nui jangan sutar nasi bang. Hwgwn matara nama, Hwgwn matara nama, Hwgwn matara, kaki ber, suli ber, hilu kurang mana, mamun sini kaya nasi le. Nusik kerek kumpu sulung nupine ya. Hinjau hundas bihai hinjau kurang dah. Nusik sulung nucindung nama biji. Kaki ber, hunda ber, nusik tangan sutar nasi sang. Dokter, nunggu mau kumele. Oke, Hwgwn gukoi. Cerita, kumta. Lokra, nungni bebaja aku muzang jakai. Hwgwn, nung mau jauh. Apa? Mai, Apa kok gwdwni begasin dong? nemu budeng. Tuh. Nung jeng nyapal kau bornang kulasan nama. Nung jeng dan sar nak kendai kan. Hei सेंग्राफोर हामालै लोंनो फैदों मोजाङै लोंनानै थांदोब्रा हा मानो बिदि खालामनांगौ जाखोबालाय Jangan.
Aidai! Hai! आदै आरो मादै हायोब्ला नोंसोर दिनैनिफ्राय जौखौ दाफानसै बेबायदिनो जौ फाननाय जायगायाव गोबां गाज्रि जाथाय जानायजों लोगोसे समाजाबो गुबुंले जायो आरो गोबां जेंनाफोर नुजाफैयो आरो समाजा आब्रुथि गैयै जालाङो बाथ्रालाय नंगौ फिसाफोर नाथाय जोंहा हा हु खलबसेबो गैजायैया जोंबायदि गोरिबा जौ फानाबानो जेबो राहायानो गैजाया नङा आदै जौ फाननायनि अनगायैबो बे मुलुगाव गोबां फालांगिफोर दङ जेरै साहा गला होनाय दाउ अमा फिसिनानै फाननाय मैगं थाइगं बायस'नानै फाननाय बायदि रोखोमनि फालांगिखौनो मावनानै जानो हायोना नोंगौ फिसाफोर मा खालामनो दानि जुगाव जुमाय फाननानै जानायाबो सोलिलाब्ला जोंबो दानि गोदान मुगानि मैगं थाइगं फाननानै जानाय एबा साहा गलाफोरखौनो होनानै थांनानै थानाय राहाखौ नागिरनांसिगोन साबगौ आदै आरो मादै नोंसोर थारखौनो सानदों बिब्दिब्ला दिनैनिफ्राय साहा गलाखौनो होनानै जादो जासिगोन फिसाफोर जों दिनैनिफ्राय साहा गलाखौनो होनानै जासिगोन नाथाय हनै बिफायासो मा होनो दे जाथोंसै फिसा बिब्दिब्ला दिनैनिफ्राय नोंसोरो साहा गलाखौनो होदो दे फिसा दे बिब्दिब्ला जों थांदिनि दे फिसाफोर दे थादो बिनानाव लख्रा बाथाब जलदब थेफ्रा थेंगोना एमाव लावगा जोगदाव नोंसोरो बयबो ओरै फै नोंसोर बयबो बै अन्थाइनि बुस्थुखौ बानानै खार खोमथा फुंखा आरो फैलाव नोंसोरो बिसोर बयखौबो बै बिफाङाव साजाहैथां नोंसोर आरो फिन बेबायदि खालामबावोब्ला नोंसोरखौ आं सोलोंसालिनिफ्राय होखारहरनाय जागोन मिथिखा नायथारगोन बे खालाखौ सोर मानसिया जोंखौ बेबायदि बिखावलाय साजानाया नायगोन बे साला सैमा फिसा खोमथाखौ नायथारगोन
सिफु अलंबार दासो फैदोंना नोंथाङा? औ नोंथां खुलुमबाय। खुलुमबाय जिरायदो दे। दे जागोन दे। दावबायनायाव जेबो जेंना नुजायाखैथ' नोंथां? जेबो जेंना नुजायाखिसै नोंथां। माबाफोर खौरां लाबोदोंना नोंथां? नङा, नोंथांनि सोलोंसालिनि मोजां गाज्रिनि खौरांसो लानो फैदों आं। जेबो जेंना नुजायाखै नोंथां, नाथाय बुंनो थाङोब्ला जोंनि बर' बिमा बिफाफोरा कंफुनि गुबै सोदोबथिखौ बुजियालासिनो उल्थासो बुजियो। उल्था माने? आंनि बुंनायनि सोदोबथिया जादों गोबां बर' बिमा बिफाफोरानो कंफुखौ बुलायलायनायनि गाज्रि आदब खायदानि अनगायै जेबो नङा होननानैसो सानो। अ नंगौ नामा? जोंनि गेजेरावबो बिर जोहोलावफोर दंमोन, बिसोरनावबो दावहा नांनायनि आदब खायदाफोर दंमोन। नाथाय जानांगौ बेफोरबायदि गोरोन्थि बुजिनायनि थाखायनो बैफोर आदबा दा जोंनि गेजेराव गैलिया। अ नंगौथ' नोंथां। मोनसे गेरेमसा न'खर जानो थाखाय जेरैबायदि बिजि खान्दानिफ्राय लानानै न'खरनि मोनफ्रोमनिबो गोनां जायो, बिब्दिनो मोनसे गेरेमसा हारि दानो थाखाय हारिमुजों लोगोसे मार्शियेल आर्टखौबो नांगौ जायो। औ औ औ नंगौ। बिदिब्ला आं थांदों नामा नोंथां? र' नोंथां, साहाया जाबायानो। अन्नानै नोंथाङा दसे जिरायबावदो। दे बिदिब्लालाय। दे नोंथां लोंदो। दे जागोन दे। जाया बे जायगायाव कंफुर सोलोंसालि माब्लाबो जानो हाया। नाथाय मानो सार? नोंसोर कंफु फोरोंगोन, गथ'फ्रा जानला मोनला बुलायलाबायगोन, बे माब्लाबो जानो हाया। बिब्दि नङा नोंथां, जोंहाबो कंफुआव माखासे नेमखान्थिफोर दङ, जानला मोनला खालामजाया। अब्लाबो जाथारनाय नङा। सारा गामिनि मानसिफोर बुलायलाबायनायखौ बुंदों नङा होनब्ला? बुंदोंब्ला बिनि दायनिगिरिया कंफुआ नङा सार, जौआसो। बेनि अनगायैबो कंफुनि सोदोबथिया दावराव दावसि खालामनाय नङा, दावराव दावसिखौ सिरि खालामनायसो। अब्ला मालाय समाजखौ कंफुजों मा दावगाहोनो हानो? हायो सार। जोंनि मानसिया कंफु गेलेनानै सासे अलिम्पिकनि चेम्पियन जानो हायोब्ला बेसे गोग्गाथाव। आंनानो गोरोन्थि जाबाय, आं सानस'स्लाबनो हायाखैमोन, आंखौ निमाहा होदो। जेबो नङा नोंथां। बिदिब्ला नोंसोर नोंसिनि खामानिखौ जुरिदो, जों थांलायदिनि। थ' मा सानदों नोंथां? जेबो नङा नोंथां। बिब्दिब्ला थांनायनि सिगां आं नोंथांनो आंनि मोनसे सेक्रेट टेकनिकखौ खोन्थालांदोंनि नामा? दे नोंथां, थ' बिब्दिब्ला बै फोथाराव थुदो। थ' बिदिब्लालाय। फैया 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 बो बिदिब्ला आं थांदिनि नामा नोंथां? जागोन दे।
थांदिनि बिदिब्ला दे थांदो नोंथां बो बाजै फिथाइया जोंबो लाबोदो ओरैजाय र' नै लांगासिनो दङ नो दे जागोन बाजै दे जादोलै सेंग्राफोर जादोलै सेंग्राफोर जाबाय सेंग्राफोर दै लोंनो ना सोरबाफोर साहा लोंगौमोन नामा दिलै बाजै बोरैबो लाबोलै बाजै बाजै नोंसोर बाव थांब्रा ए गैया मालाय मैयानो बिलोगोफोरजों आलासि जानो थांफादों आयै गैलालै बस गाज्रि खाफालाबो सुनिबावसो माथो सिन्था मत करलै बस इसोरा जेखौ खालामो मोजांनि थाखाय खालामो आदाया जोंनि बिलखौ खाथायहरसिगोनलै दे जागोन दे बाबुफोर दे थ' सिखारदो थ'दो बिदिबालाय थादोलै आदा गोदै बाजै दैल' आब' आं थांग्रोनोसै आइजों आफाजोंथ' दखानावसो दङ आं ओंखाम संनो थांग्रोनोसै दे आगै बिदिब्ला आं थांग्रोनोसै आब' दे थांग्रोदो आगै बल्ले खाफाल गेवबाय मा मुसुला बेखौ बैनि बस आदारा आयौ माथो पापिफोरखौसो लोगो मोनबावबाय आङो हाब माथो आंनि अनजालिसैलाय बेखौसो होसोलाय बाजै थगायसोमोन या हे या जाब्ला होसो आयौ रैखा खालाम रैखा खालाम salah anda sudah kata kerap kerapnya. Kui. Nalai. Enggak, papi, enggak, lokra, enggak, ya, boleh kata ayo. Enggak, papi, enggak. Ayo, enggak. Lokra. 가슴 만에 수방 가드는 야 그거라 호가라 그야 싫어 금토 라운드 하면 그다 enggak
गावनोबा गावथां नों हगार माराथ' Nanggo kok, hui. Ating. Ya. Alah. Ating. Lum kena pepep. Hoi. Hiya! Yeah! Wow! What? मिजिं मानोथो नों बेबायदि हारसिं थाबायो बेबायदिनो मानसि मोजांजों लोगोसे गाज्रिबो थाबायफायो बेबायदि हारसिं दा थाबायसै दे गोरोन्थि जाबाय आदा थुदो मिजिं नोंखौ आं दोनलांनोसै लख्रा जलदब बाथाब थेफ्रा लावगा एमाव जोगदाव थेंगोना रानथें आरो अरगा नोंसोर बयबो ओरै फै नोंसोरखौ आं सिगाङावबो वार्निं होखाबायमोन नोंसोरनि बिब्दि गले गले गोरोन्थि खालामबाय थानायखौ
आं निमाहा होबाय थानो हाया नोंसोर खालामनो हासिगौ सार आंखौ निमाहा होदो सार आंखौ निमाहा होदो सार आंखौल' अननानै निमाहा होदो रावखौबो होआबाबो सार आंखौ निमाहा होदो सार आं दिनैनिफ्राय जेबो गोरोन्थि मावथारला सार आफाखौ मोनथारथों आं दिनैनिफ्राय जेबो गोरोन्थि मावथारला माबार आइदै होबावबायसो सारा आइदै मलमजों नानांसिगोनदां मलम पाकेटथाम नांसिगोनदां आंखौबो लाखियासै बै मा नायगोन जोङो खनसेयाव नुलायथाय ओंखारथारगोन जोङो सानसे नायगोन ना बिसोरखौ माबायदि बिसोरो गोसोआव थाखागोन ना बे आंजोंथ' मा दंनायावलाय जेबो गैखाया ओइ बाबु खोमथाया दंना औ मानोबा नांगौमोन आब' औ अननानै एसे लिंहैनो हागोन ना बाबु औ र' आदा मा जाखो बाबु बैहाय नोंखौ सोरबा आब'आ लिंहरदों नंगौ नामा औ थां आं थांगासिनो दं थां नै माथो मिजिंसोलाय मानोबा फैयामोन मिजिं नोंथाङा आंखौ मैया रैखा खालामनायनि थाखाय आं दिनै नोंथांनो गोजोननाय होनो फैदों नंगौ नामा मिजिं औ गोजोन्थों गोजोन्थों मिजिं बिब्दिब्ला नों थांदो दे मिजिं दे आदा